हेलो आसलफो गेमस्रि आरो थास' बिबार बायदि गार्लफ्रेन्ड रावनावबो गैया आरो मालाबाबो जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव थास' बिबार बायदि आरो गेमस्रि बायदि गार्लफ्रेन्ड जोनोम जानाय नङा आसलफोर आरो नाय नैबे बाजिखौ नाय बे बाजिनि भिडिअखौ जायनाय जानो नांगौ आंनाव कमेन्ट खालाय बिनि चेनेलखौ हरगोन आं बिनि भिडिअखौ नायजोबनो हागोन आरो ना थास' बिबारनि बायदि मेल्ला भिडिअ दं बिना दा थास' बिबार आरो गेमस्रिनिख्रुइ नायनो मोजांसिन आरो बिना बयबो मोजांसिन आरो मोखांबो नायनो मोजांसिन आरो जायनो नांगौ चेनेलखौ साबस्क्राइब खालाय फल' खालाय लाइक खालाय शेयार खालाय अब्लानो मोनगोन आरो नुबायना स्क्रिनाव सोरखौ नुदों सासेखौ सिनायदों सासेया थास' बिबार आरो सासेखौ सिनायाखै सासेया जाबाय जोंनि पद्मजा भाबि एसामिस भाबि माने आसामिस बाजै आरो बिनि भिडिअखौ सोरनो नांगौ मोनगोन बिनि चेनेल लिंकखौबो हरगोन आं आरो भिडिअ मा दे नायनानै ला आंथ' नायो बिराद मोजां नाङो फिगारफ्राबो मोजां नायनो मोजां भिडिअफ्राबो बिराद मोजां मा भिडिअ सानदों बैफोरबायदि आरो भाइरेल जानायखौ जों मानसि बिराद मोजां मोनोना थास' बिबारनि जेरै भाइरेल जादोंना भिडिअआ थिग बिनाव बिदि भिडिअ मेरला दङ कितना अच्छा था जायनो नांगौ मोनगोन आरो ओमफ्राय आं दा रायलायसिगोन थास' बिबार हा आं बुंदों थास' बिबार आरो गेमस्रि बायदि बे बुहुमाव नागिरनानै मोननाय नङा आरो नोंथांमोना हाजार सेस्था खालाम मोननाय नङा बेफोरखौ इसोरा बिराद तारमाने गोदो थांनाय जोनोमाव बेफोरबायदि मानसिया बिराद पुण्यतानि खामानि मावदोंमोन आरोना बिराद धोरोमनि खामानि मावदोंमोन मोजां खामानि मावदोंमोन बिथांमोना थांनाय जोनोमाव बिनिखायनो बि जोनोमाव बिसोर बेफोरबायदि गार्लफ्रेन्डखौ मोनदों मिथिबाय बेफोरबायदि गार्लफ्रेन्ड मोननो थाखाय 100 बार जोनोम लानांगोन कारना मा मोनसिगौ नोंसोरो कारना जाबाय नायग्रो फार्स्टनो नायनानै दा नुबाय दा ओरैबादि अनो गावनि बयफ्रेन्डखौ थास' बिबाराबो अनो आरो लोगोसे नै बेखौबो नाय गेमस्रिखौबो नायलाय बेबो गोबां अनो थाखा फैसा सहाय खालायनानै आरो गावनि देहा सोलेर होनानै ओरैबादि केयारिं खालायो ओरैबादि मोजां मोनो हा आरो ओरैबादि बिलिभ खालायो बिसास खालायो गावसोरनि बयफ्रेन्डफोरखौ आरो गावनि बयफ्रेन्डखौ आरोना गेमस्रियाबो आरो थास' बिबाराबो बेफोरबायदि गार्लफ्रेन्ड मोननो थाखाय सानफ्रोमबो भगबानाव आशीर्बाद बिबाय थानांगोन आरो ओंखाम जाया लोङा ओंखाम जायैनि सिगांनो आरो जेब्ला जुमाय लोंगोन जुमाय लोङैनि सिगां खेबसे भगबाननि नामखौ ला आरोना हे इसोर आंनो थास' बिबार बायदि गार्लफ्रेन्ड नांगौ हे इसोर आंनो गेमस्रि बायदि गार्लफ्रेन्ड नांगौ होननानै बिनांगोन आरो अब्लासो मोनगोन नङाबा मोननाया गोजान आंथ' सानफ्रोमबो बियो नाथाय मोनथ'वाखै आरोना उनाव मोनगोन आरो आंबो सानसे समाव गेमस्रिखौ जेसेबां बखिदोंमोन जेब्ला गेमस्रिनि भिडिअ भाइरेल जादोंमोन ना अब्ला बे समाव गेमस्रिखौ बेसेबां मानसिया बखिदोंमोन हा खायफा केसबो जालायदों बखिनायनि थाखाय रस्टिं खालायनायनि थाखाय नाथाय दा गेमस्रिखौ सापर्ट खालायग्रा मानसि बेसेबां दङ जों बायदिखौ सापर्ट खालायग्रा मानसि गैया नाथाय गेमस्रिखौ सापर्ट खालायग्रा मानसि गेमस्रिनि कन्टेन्टखौ नायग्रा मानसि हा बेफोरबायदिया मेरला दङ नाथाय जों गेमस्रिनिफ्राय माबा सिखायनानै मोनो आरो जों गेमस्रिनिफ्राय माबा मोनसे खोथा जों सिखायनानै लानो मोनो आरो इडुकेसन नलेजनि थाखाय जों माबा मोनसे मोनो नामा मोना जेबो मोना थेवबाबो जोङो इसोरखौ मानो सापर्ट खालायो
थिग बेफोरबादिनो दा हाय थास' बिबारखौ बिनि भिडिअ भाइरेल जानायनि थाखाय गोबां मानसि बिराद ट्रल खालायगासिनो दङ रायगासिनो दं रायदों आरोना आंनि भिडिअ लाबोनाया एसे गोबाव जायो आं खोन्थाफोरखौ मिथिग्रोजोबनो लुबैयो आरोना खोन्थाफोरखौ मिथिग्रोजोबासो भिडिअखौ लाबोनो मोजां नाङो बेनिखायनो भिडिअखौ एसे उनाव लाबोयो ओमफ्राय दा थास' बिबारखौ ट्रल खालायग्रा मानसिया थाङै थाङै सानसे थास' बिबारखौ सापर्ट खालायग्रा जाहैगोन थास' बिबारखौ सापर्ट खालायग्रा मानसि मेरला ओंखारगोन बै समाव क्या चल रहा है मानोना बेनि एग्जाम्पलखौ आं दा गेमस्रिखौ होनो हायो दा बेनि एग्जाम्पला गेमस्रियानो दं हा जायबायदिखौ जों सापर्ट खालायो अनसायो जायबादिनि चेनेलखौ जों ग्र' खालायनानै होयो जों बादि आं बादि मेरला मानसि नायो आं सासेल' नङा आं बादि मेरला मानसि नायनानै चेनेलखौ ग्र' खालामनो हायो जायनिफ्राय बिसोरो थाखा आर्निं खालामनो हायो गावनि लाइफ स्टाइलखौ ग्र' खालामनो हायो हा नोंखौ सहाय खालाय दा खालाय नाथाय गावनि लाइफ स्टाइलखौ माबादि खालायनांगौ बिनि बै इउटुबनि फैसाजों बिथांमोना मेनटेन खालामनो हायो उनाव बेफोरबायदिनो गेमस्रि बायदिनो थास' बिबाराबो जानो हागोन बेनिखायनो थास' बिबारनि सायाव आंना मोनसे गुजारिस नायजारौ थास' बिबार रामसियारि ना थास' बिबार रामसियारि नोंथाङा बेफोरबायदि खोन्थाखौ खोनासंनो खुनु लाब गैया दरखार गैया जेसेबां ट्रल खालायबाय थाथों नोंखौ केस होनो हाया बिसोरो नोंखौ हाजारके ट्रल खालायथों नोंखौ केस होनो हाया नोंनि भिडिअ नायनानै नोंखौ केस होनो हाया बिसोरो उल्था गावसोरसो केस जागोन मानोना नोङो बै सेंग्राखौ गोसोथोनानै बा बै सेंग्राबो नोंखौ गोसोथोनानै नोंसोर सानैनि गेजेराव गोसोथोलायनानैसो बेफोरबायदि शारिरिक सोमोन्दोआ बा सोलेरनि सोमोन्दोआ जालायदों बेबो नोंखौ गोसोथोयो नोंबो बेखौ गोसोथोयो नों सानैनि गेजेराव जेला माने गोसो मिलायलायदों बेनि उनावसो नोंसोरनि सोलेरनि सोमोन्दोआ जादों नालाय बेखौ नोंखौ रावबो केसबो होनो हाया रावबो हाया नोंखौ केस होनो मानोना जोंनि आयेन मथे सासे सेंग्रा सासे सिख्ला जयैनो थानो मोनो हाबा जायाबाबो एक और मिल जाएगी हाँ यार तारमाने 18 हौवाना 18 बोसोर जानांगोन हौवाना 21 बोसोर ओमफ्राय हिन्जावना 18 बोसोर जानांगौ हा नोंखौ केस होनो हाया नोंनि लाइफखौ नोङो बोरै मा खालामलाङो नोंनि लाइफआव नोङो बोरै सोलिलाङो बे नोंनि अधिकार आरोना बियो आरो मोनसेल' बाथ्रा आरो मोनसे बाथ्रा खोनासंनो लानांगौ माथ्र क्राइमल' खालायनाङा जिफोरबायदि खामानिखौ मावनाङा जिफोरबायदि खामानिया जोंनि भारतनि आयेननि थाखाय क्राइम आरोना उलंघा खालायनाङा जोंनि भारतनि आयेनखौ उलंघा खालायनाङा नाथाय नों खामानि मावनाया जोंनि भारतनि आयेननि बारगा नङा आंबो बिराद लुबैयो थास' बिबार बायदि गेमस्रि बायदिखौ आरोना गार्लफ्रेन्ड जाबा हामगौ होनना नै खानाय मोनलायलायबाय सिन्था खालाय खानाय मोनलायलायबाय आंना नाथाय दिनैसिमबो इसोरा आफा जिजाजा आफा मा होनो हजरत मोहम्मद दा आंखौ थारमाने अनाखै आरो दाबो जायनि गोदो थांनाय जोनोमाव बिराद पाप मावदोंमोन आङो हिन्जाव गुन्दामोन खोमा आङो थांनाय जोनोमाव गोबां हिन्जावखौ थगायदोंमोन खोमा बिनिखायनो आंनो दा इसोरा राव गार्लफ्रेन्ड बानायना होआ बिराद दुखु आंहाबो आरोना थास' बिबार बायदि जुदि गार्लफ्रेन्ड मोनोबा इसोर आंबो बिदि भिडिअ बानाय आगारगौमोन मोनसे वेबसाइट खुलिगौमोन आं बे मोनसे वेबसाइट खुलिनानै आं खालि बेफोरबायदि भिडिअखौल' आगारगौमोन आरो बेनिखायनो जारौ टेनसन लानो खुनु लाब गैया आगबारिबाय था आं सापर्ट खालि नैबे सामब्राम आदाया नैबे रामावारिया सापर्ट खालायगोन आरो आं बेफोरखौ सापर्ट खालायो मानसिफोरा ट्रल खालायनायखौ बाद हो मानसिया मा बुङा मानसिया नोङो जुदि 100था मोजां खामानि मावदों 100था मोजां खामानि मावनायाव जुदि मालाबा मोनसेबो जुदि भुल जादोंबा नोंनि बे भुलखौसो मानसिफोरा बुंबाय थागोन नोंनि भुलखौसो सावरायबाय थागोन नाथाय नोंदि 100था मोजां खामानि मावदों बेखौ नोंखौ बाखनायनाय नङा मिथिबाय जों मानसिनि जादानो बिदिखा बिनिखायनो बेफोरबायदिखौ खोनासंनांगौ लाब गैया आगबारिबाय था